खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै जोङो आंनि बे बान्था आरो हेलेना दैमारि आब'नि बागै माखासे खोथा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बान्थाबो मोननो हागौ। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो जागायजेनसोदो दिनैनि बे भिडिअखौ। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखाबाय बिथां हेलेना दैमारि, जायबा जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बा सुपारस्टारबो होनजायो। बिथाङा मैयाहाय बेलासियाव गुवाहाटियाव गावनि थाग्रा रुमाव कारेन्ट शट जानानै बा लाइनजों बोजानानै गोब्राब जखम मोननानै मैयाहाय गुवाहाटि भाङाखरनि नेम केयार हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय बा देहा फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोना आङो दिनै बिथां हेलेना दैमारिनि माखासे डिटेल्स खोन्थानानै होगोन। बिथां हेलेना दैमारिया जोंनि बांद्राय गोजाननि नङा। जोंनि गामिनिफ्राय द'थामसो गामि बारलांबानो बिसोरनि गामिखौ मोनो आरो बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय बरफामु आरो ओनसोला जाहैबाय सिमला ओनसोल। जोंनियाबो सिमला ओनसोल, बिसोरनियाबो सिमला ओनसोल, माने बाजारा मोनसेयानो सिमला बाजार। बे सिमला बाजाराव जोङो थांबाथाय लोगो मोनलायो। आरो बिथां हेलेना दैमारिया सिमलानि सानराइज इंलिश मिडियाम स्कुलाव फरायदोंमोन। गोदोहाय जोंबो फरायदोंमोन जमाहाय, नाथाय बिसोरो जोंनि मोननैना मोनसे गेदेरमोन। बिथाङा आंखौ सिनायाबो जानो हागौ, नाथाय बिथांखौ जोङो मोजाङैनो सिनायो। बिथाङा जोंनि गामिनि बांद्राय गोजाननि नङा। बिथाङा फरायनायावबो मोजांमोन आरो मोसानायावथ' मोसानाय मा बुंनो लोगोफोर, सिगांबो स्कुलावनो उन्दैनिफ्रायनो मोसाखायोमोन। बिथाङा जोबोर मोजाङैनो मोसायोमोन आरो बिथाङा महराबोथ' मोजांखा। बेनि थाखायनो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फैदों। जेब्ला फोथाय खेबस' सावथुन ओंखारदोंमोन, फोथाय खेबस' मिथिगौ नोंथांमोना? फोथाय खेबस' सावथुना जों जेब्ला क्लास 4 ना 5मोन बे समावनो ओंखारदोंमोन। बै सावथुना 2008 ना 2007सोआव ओंखारदोंमोन आरोना। बेहाय हेलेना दैमारिया एक्टरनि फिसाजो जादोंमोन। बे समनिफ्रायनो बिथां हेलेना दैमारिया मोसानाय मुसुरनाय कालचारेल लाइनाव आगान सुरबोदों आरो बे समनिफ्रायनो दासिमबो बिथां हेलेना दैमारिया मुंदांखा एबा सुपारस्टार महर मोनगासिनो दं जोंनि बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव। नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथां हेलेना दैमारिया जोंनि गामिनिफ्राय बांद्राय गोजाननि मानसि नङा। नाथाय आङो हेलेना दैमारिखौ दहाय फुङाव नोंथांमोन रिकुवेस्ट खालामहरनायखाय, आदा नोंथाङाबोथ' गुवाहाटियाव थायो, नोंथाङा हेलेना दैमारिखौ लोगो हमहैथां होननानै बुंनाय लेखा, बेनिखायनो आङो लोगो हमनो थांदोंमोन। नाथाय हस्पिटालाव माखासे रुल दं, रेगुलेसन दङ, बेनि थाखायनो जोङो एन्ट्रि मोनाखै। जोङो फुंबिलिनि 8 बाजि बा 9 बाजियावनो थांदोंमोन नेम केयार हस्पिटालाव। नाथाय सोंदोंमोन हेलेना दैमारि पेसेन्टआ बबेयाव दं होननानै। मिथिया बेबायदि जानला फैलाबायनो मोना बायदिसिना खोथा बाहायनानै जोंखौ हस्पिटालनिफ्राय थांनो होयो आरो जोङो बोरैबा मोननानै भिडिअ खालामालासिनो बेबायदि होखारजाबाथ' बोरैबा मोनखागोन ना लोगोफोर, नङा होमबा? गोसोखौ बोरैबा मोनखागोन, बे सोर भिडिअ खालामजानो गोसो थानो। बेनि थाखायनो जों जेबो भिडिअ खालामासै। डाइरेक्ट पुरि जानानै भाङाखर मेडिकेल कलेजनि मोखाङाव पुरि दखान दं, बे पुरि दखानाव पुरि जानानै जोङो ओंखारबोबाय आरो दानि बावैसो रुमाव मोनफैनानै नोंथांमोननो आं बे खोथाखौ फोरमायगासिनो दङ। दानिया फैदो बिथां हेलेना दैमारिनि बिफाया मा मावो, बिमाया मा मावो, बेखौ जोङो मिथिना लानि। बिथां हेलेना दैमारिनि बिफाया आर्मि साख्रि मावोमोन, फौजियाव मावोमोन, दाहालागै रिटायार जाबायबो जानो हागौ। आरो बिथांनि बिमाया जेबो मावा। बिथांनि बिमाया हाउस वाइफ बा न'आवनो खामानि मावो, माखासे ओंखाम संनाय, थोरसि लथा सुनाय बायदिसिना खामानि मावो। आरो लोगोसे बेहा बिनानावबो दंमोन। बिनि बिनानावा हाबा जाबाय। बिनि बिनानावा हाबा जानाया बोसोरनैसो जाबाय। बिनि बिनानावनि मुङानो जाहैबाय सिमा दैमारि। बे सिमा दैमारिया सालबारि ओनसोलाव हाबा जादों होननानै खोनादों। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखाबाय हेलेना दैमारिनि बागै। दानिया फैदो गोजोनथाव खौराङानो जाहैबाय, दाखालि बावै आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन। बै भिडिअनि गेजेरजों आं बुंदोंमोन गिभ अवे होगोन होननानै। बे 100K साबस्क्राइबार जाखांनायनि उनाव जेब्ला फैसा मोनो अब्ला नोंथांमोना आङो फैसानि गिभ अवे होगोन होननानै बुंखादोंमोन। दा बेनिखायनो बुंखानाय लेखा होआबाबो जाया। दा बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो आङो बे गिभ अवे बान्थाखौ नोंथांमोननो होनो आखायाव लादों। बे गिभ अवे बान्थायानो जाहैबाय, फार्स्ट प्राइजआ जाहैबाय 1000, सेकेन्ड प्राइजआ जाहैबाय 700 आरो थार्ड प्राइजआ जाहैबाय 500। नोंथांमोना बेहाय जेबो खालामनाङा। बेहाय नोंथांमोना मोनसे लाइक खालाम आरो मोजां कमेन्ट खालाम। जायनि कमेन्टआ बांसिन मोजां जायो आं बेनोनो हरगोन। माने आं हारसिं नायगोन आरोना एबार आङो इउटुब कमेन्ट पिकाराव होआ। माने इउटुब कमेन्ट पिकाराव होबाथ' सासे सानैल' देरहायोना, बेहाय कमेन्ट पिकाराव कमेन्ट होनांगौ आरो बेहाय जानला मेनला कमेन्टआनो लाजायो। दा बेनिखायनो आङो इउटुब कमेन्ट पिकाराव होआ। आं हारसिंनो गावनि मेगनजों नायगोन सोर सासेनि कमेन्टआ मोजां जादों, बै मानसिनो आङो गिभ अवे बान्थाखौ हरगोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना पार्टिसिपेट खालामदो। माबायदि पार्टिसिपेट खालामनांगौ नोंथांमोना आं फोरमायनानै होखाबाय। जेबो खालामनाङा, मोनसे कमेन्ट हर, बेल'ल' आरोना। नोंथांमोना आं दिनै माखासे खोथा फोरमायबाय, जेरै हेलेना दैमारिनि बिफाया मा मावो, हेलेना दैमारिया बबेनि, हेलेना दैमारिया मा जादोंमोन, बेनि सोमोन्दै नोंथांमोना आङो दिनैनि बे भिडिअ फोरमायजोब्बाय। दा गाबोनहाय जुदि जोङो बिथां हेलेना दैमारिखौ लोगो हमनो हायो अब्ला आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोननो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। दा जियानो जादोला लोगोफोर, बाय बाय।
हिला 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 हिला